आङो बिफां बिलाइ गोरलै गोरलै जाबाय बैसागु बोथोर हाबबाय बैसागु बोथोरनि गोदान बोसोर बरायबाय दंफां लाइफां बिलाइ रोदोमनानै सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु बोथोराव बिफां दालायाव गोरलै बिलाइ खिलिबाय बैसागु बोथोर बेसे जादोंना रा खन्थाइ र' आं बानायगौमोन ना बिदिबा र' बै बिफांखौ होनदो हा बिफांखौ बानायगोन र' नामा दोनथ'गोन आं दे दाहाय बै बागानखौ दोनथ'वा नोङो मा स्क्रिनखौ ओरै फिदिंलाबायदो राहाय जुम खालामलाय नैबाव गोलैदों सोराङा थब गलांखादोंब्रा अन्थाव बाथावनो रलिं खालामदे मबाइलखौ ओंखारदोलै ओंखारनोसो होबाय नों आंखौ So बैसागु बोथोरा सफैलायबाय हा माखौ लांसैब्रा मा लाङा जानांगौ जाखो आंहा जि मोजां लोगो लाहरबाय दानाबालाय मा जाबावनांगौ जाखो ओ बेबी काफ व्हाई यू रनिंग डरो मत हम लोग को क्यों डर लगता है रे ये देखो रिजर्व ये देखो गोरलै बिलाइ खिलिनोसै माखौ खेबखाबायथ' ओरै खामरा ओरै ये देखो हम लोग किधर आया है ओ माय गॉड इट्स ब्यूटीफुल चलो अरे लानासै माखौ ओरैखौनो लानोसै देग्लायनि फिसा इयो